खुलुमबाय बयखौबो बड' मिसार चेनेलाव नोंथांमोनाव अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां। आं दिनै फार्स्ट टाइम सरलपारा भुटान बर्डाराव फैदों। नोंथांमोननोबो आं बेखौ दिन्थिनायदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आरो आं भिडिअखौ बारा मोजाङै बानायनो हायाखै, मानोना आं थानाय खाथियाव गोबां मानसिफोर दंमोन। मानसिफोरनि गेजेराव आं भिडिअखौ बानायनो लाजियो आरो आं बाव रायलायनोबो बानायनो हायाखै, मानोना बाव गोबां दावरावबो आरो गान दामनाय मानाय जोबोद दावराव आरो। बेखायनो आं दा भिडिअखौ केपचार बानायनानै नोंथांमोना दा रायलायनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो। बेयाव बहुत मानसिफ्रानो बाव पिकनिक जानो फैयो आरो, गोजान गोजाननि फैयो, खाथिनि फैयो आरो बाव बर' हारसा सब जाथियानो फैजोबो आरो बाव पिकनिक जाफैयो आरो। जायगाया ओरैबायदि मोजां, जोबोद समायना। नोंथांमोनाबो फेसबुक इउटुबफ्राव नुखाबाय जानांगौ आरो बांसिन मानसियानो बाव फैखाबाय जानांगौ। आरो बे दैया ओरैबायदि खरा बोहैयोना, जोबोद खरा बोहैदों आरो। मानोना जों फैबाय थानाय टाइमाव अखाबो हादोंमोन, बिनि थाखायनो बे दैया एसे बांसिनबो जादों खोमा। आरो बै हाजोखौ ओरैबायदि समायना नुयो बिनिफ्राय, नोंथांमोना नायबाथाय नायबाय थानो लुगैगोन बे हाजोखौ। नोंथांमोनाबो फैबा फैनो हागोन बाव। नोंथांमोना मेपाव नायनानै फैनो हागोन आरो। आंबो फार्स्ट टाइम मेपाव नायनानै फैदों। आरो बाव नोंथांमोना बेदरबो मोनो, ओंखामबो मोनो आरो, नाथाय प्राइसआ एसे बारा लायो आरो। नोंथांमोना बाव पिकनिक जानो फैयोबा लानानै फैखाबा एसे मोजां आरो। नांगौबा बाव संनानै जाफैनो हागोन। बेयाव बायनानै जानांगौबा प्राइसखौ बहुद बांसिन होनांगोन आरो। नोंथांमोना बे हाजोखौ नायहरबाव जोमैयाबो जोबोद खाथियाव थाफैयो आरो। ओमफ्राय दा जों बे सरलपारानिफ्राय फैबाय, ओमफ्राय आरो बे मोनसे जायगायाव थांनो नागिरदों जों। बे भुटान बर्डारानो सरलपारा खाथियावनो आरो। ओमफ्राय बाव जों नुनो मोन्दों बाव फुटबल खेला जागासिनो आरो। जोंनि बर'फोरबो दं आरो बाव नेपालि सावथाल गासैबो दंजोबो खोमा। आं जायगाखौ जोबोद मोजां मोन्दों आरो बाव फैनानै, मानोना बिफां लाइफां ओरैबायदि समायना रमायना नुयो आरो जायगाफोरखौ। बारा गारि मटरफोरबो गैया, स्रां दावराव दावसि गैया, बिन्दास आरामनो। आरोबाव नोंथांमोना बाव मास्क इउज खालामनाय नुनो मोननाय नङा, मानो होनबा ओरैजाय कर'नानि गिनांगौआनो गैया खोमा। आरो नैबे सरलपारा खाथि भुटान बर्डार खाथियावनो बाजार दं मोनसे। बर'फोरबो दं गोबां, बांसिनानो बर'फोर दं खोमा। जोंनि बर'फ्राबो खना खनला गोबां दङ, नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जों सफैबाय नैबे भुटान बर्डाराव। जों दा बेनिफ्राय थांनो हाला आरो। नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय। हेल' खुलुमबाय बयखौबो। जों दा भुटान बर्डाराव दंफैयो। माने माखासे सरलपारानि भिडिअखौ बानायबाय, माने ओरैबायदि दावराव, माने सोरबा गान दामनाय मानाय बिराद दिग्दार जायो। माने कपिराइटबो जायो नालाय, हिन्दी संखौथ' माबानो हाया। बेखायनो आंना बे ससेयाव सिरि आरो, बाव रावबो गैया। आं बेखौ दा ससे देखायनो सानबाय। बेयावनो बे भुटान बर्डार आरो, बे सरलपारानि एसे ओरैजाय फैनानै सानजा ना मा जायोथाय, आन्दायबाय आङो दा। सानजा ना मा जायो, जिखुनु बे ससे फैनानै भुटान बर्डार आरो। नोंथांमोना दा ससे केमेराखौ खेबनानै देखायगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय। आरो नोंथांमोना बै न' फिसाखौ नुहुरबायना, बाव भुटाननि आर्मिफोर थायो आरो। बिनिफ्रायनो थांहोला, इन्डियानि मानसिफोरखौ थांहोआ आरो ओरैजाय बारहोला। बेयाव बिसिमनो बर्डारा, बिनिफ्राय भुटान जाबाय, ओमफ्राय ओरैजाय जोंनि इन्डिया। बिफां लाइफां दङ, बेनो आरो, बाव जेबो गैया। नोंथांमोननो बेसिम देखायनो लाबोबाय आङो। आरो नैबे जाहैबाय जोंनि इन्डियान लामा, बेनिफ्राय गैखाला आरो इन्डियान लामाया, बेनिफ्राय थांहोखाला। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना हो। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दे। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनो थाखाय।